माब्लाबाबो हाखु दाखु जानाङा फरायसानि देरहानाया फरायसानि बे आखाइ मुथियावनो दङ। लाइमोन बैसो थामहिनबा 11 निफ्राय 19 बोसोर बैसोनि बै समखौ लाइमोन बैसो होननानै बुंनाय जायो आरो बै बैसोखौ सासे बैज्ञानिकआ स्टर्म एन्ड स्ट्रेस होननानै बुंनाय जादों। थामहिनबा बारहुंखा आरो नारसिनजानायनि मोनसे सम होननानै बुंदों बै बैसोखौ। मानो होननानै बुङोबा बै समाव देहानि जौगानाय, मेलेमारि जौगानाय, गोसोनि जौगानाय, आथोनारि जौगानाय मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगानाया गोख्रैसिन जायो। बैफोर जाहोननि थाखाय सासे लाइमोन सेंग्रानि गोसोआव बोदोर, रागा, लुबैनाय, अहंकार, गावखौल' नंगौ साननाय, सानावबो सिमां नुनाय, गिनाय गैयै बायदि जेंनाफ्रा नुजाथिनो हागौ। गुबुन फारसेथिं बै बैसोआव बिमा बिफानि नारसिननाय, फोरोंगिरिनि नारसिननाय, समाजनि नारसिननाय मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय बे नारसिननायखौ सासे फरायसाया भुगिनो गोनां जायो। जेरै बिमा बिफायाबो लुबैगोन गाव गावनि गथ' गथाया मोजां मानसि जाथों, मोजां फरायनानै मोजां रिजाल्ट खालामथों। फोरोंगिरियाबो बुंगोन बै फरायसाया मोजाङै फरायनानै आनजादाव मोजां नाम्बार लाबोनो हाथों, उथ्रिसार जानो हाथों। समाजाबो बेखौनो लुबैगोन सासे फरायसाया एबा बै लाइमोना मोजां मानसि जाथों, सासे मोजां नोगोरारि जाथों आरो गोरों जाथों। बेफोर गासिबो सैथो। नाथाय गावनि देहानि नारसिननाय आरो समाजनि, बिमा बिफानि, फोरोंगिरिनि जि लुबैनाय बेयो सासे फरायसानि थाखाय मोनसे प्रेसार जानो हागौ, मोनसे नारसिननाय जानो हागौ। नाथाय गासिबो सैथो। मोनफ्रोमबो बिथिङाव समाजनिफ्राय, फोरोंगिरिनिफ्राय, बिमा बिफानिफ्राय बोसोन होनो गोनां जायो आरो बेफोर बोसोनफ्रा मोजांनि थाखायनो, नाथाय बै बोसोना सासे फरायसानि थाखाय प्रेसार जानो हागौ, नारसिननाय जानो हागौ। जुदि फरायसाया गावखौनो हमथानानै समजों खाब जाहोनो हाया। मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय फैनाय जि प्रेसार, जि नारसिननाय, इन्टारनेल एन्ड एक्सटार्नेल प्रेसार, बेफोरनिफ्राय गोजानाव थानो आरो गावखौ वेल एडजास्टेड खालामनो थाखाय फरायसाया गावनि जिउखौ गोसो बिगियानारि नोजोरजों बिजिरनांगौ, नायनांगौ। सासे फरायसाया गावनि जिउखौ आध्यात्मिकारि नोजोरजों नायनांगौ आरो बिजिरनांगौ। उथ्रिसार जानाय सुबुंफोरनि जिउखौरां फरायनांगौ। माब्लाबाबो हाखु दाखु जानाङा फरायसानि देरहानाया फरायसानि बे आखाइ मुथियावनो दङ।